YouTube Fagla आंलाय YouTube Fagla to लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube Fagla चेनेलाव गासैनिसिमबो to लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे कल भाइरेल जानाय लानानै फैदों जोंहा YouTubeनि बिफा प्रकाश नार्जारी आदानि अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ गोदान हाबफैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो बेबायदिनो गोदान भिडिअ नायनो थाखाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं मोनसे खोथा सोंनि नोंनाव नों जुदि साइन्टिस्ट जानो लुबैदोंब्ला सिगांग्रो बेखौ बुंदो जोंनि बड'नि बिफाया सोर फादार अफ बड' सोरखौ होनो फादार अफ बड'आथ' माबायानो जाहैबाय मा होनो गुगोलाव नायबाथ' प्रकाशानो फैयो फादार अफ बड'आ प्रकाशानो फैयो फादार अफ बड'आ मिथिखाबाय नोंखौ बेयावनो गेला होननानै मिथिबायना माने बुंदो आरोना जेनेबा साइन्टिस्टआव थांनो थाखाय माने पेट्रल ना डिजेल नांमारगौ बेखौ मिन्थियाखै आं दाबो चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू नोंनि खर'आवहाय डिजेलखौ लगाय नोंनि खर'आव पेट्रलखौ लगाय ओमफ्राय न'खराव मोनसे माबा दं नामा हेल' औ आदा प्रकाश नों दानि कल खालामदोंमोन नामा आङो औ कल खालामाखैथ' आं नाम्बारखौ नै आं माने नोंनि बै माबा पेजनिफ्रायसो मोनदों नालाय ओमफ्राय नों सोंगोन दा इउटुबनि फर्म नङा होमबा इउटुबनि फर्म औ नों सोंगोन आल्टु फाल्टु खोथा रायज्लायगोन नङा होमबा दायो माने आं बिदि रायलायनो कल खालामाखै आदा नोंनाव औ दे मानि थाखाय कल खालामदों दे बुंना माने बियो जे दा जागासिनो फेसबुकआव माने दा ओरैबा ओरै माने गावजों गाव ये बड़ी अच्छी बात कही आप बेफोराव नोजोर होनानै फंबाय नोंसोरो गावबा गाव फरायनायाव ध्यान हो बेफोर जाबाय पलिटिक्सनि बाथ्रा पलिटिक्सनिसो खोथा जागासिनो बेवहाय मानसिफ्रा बे पलिटिक्सनि लाबनि थाखाय माखासे खामानि बिसोर मा मोनजादों ना मोनलोंदों नोंसोर बेयाव हाबबाय थानो फराय बिमा बिफाया फरायनो होदों बेफोराव अबेबा खामानि मोनसे साबजेक्ट लानो लुबैदोंमोन आरो माने आंबो माने साइन्टिस्ट जानो लुबैदों नालाय ओमफ्राय साइन्टिस्ट जानो थाखाय माने साइन्टिस्टआ साजेसन जाया फंबाय औ सानदों आरो आं दा माने फरायनानै दं नालाय आंबो दा नै ग्रेजुवेट जागोन आंना साइन्टिस्टआ साजेसन जाया फंबाय बुजिबायना नों बेसेबां क्लासाव फरायनाय दा नै ग्रेजुवेसन माबानोसै आङो ग्रेजुवेसन जासिन ना औ ग्रेजुवेसन जालायनानै नों इसिबां गोरलै बायदि बोरै जाखो माने बेखौनो मिन्थिया आं माने ओरैजाय अखाफोराव थांनो थाखाय पेट्रल नांगौ ना डिजेल नांगौ बबे कलेजाव फरायदों नोङो बबे कलेजाव फरायनाय ओरैबायदि माने आनइडुकेटेड लाइक माने स्टुडेन्ट बानायनानै होदों जे बबे कलेजाव फरायदों माबा नैबेयाव मा होनो कटन कलेज होनो जोंना कटन कलेजाव फरायनानै बेबायदि मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना माने नोंनाव सोंनो नागिरदों आरो आं मिन्थिया नालाय बे अखाफोराव थांनो थाखाय माने पेट्रल ना डिजेल आरो माने नांगौ ना बेफोरखौ आदा ओंखायनो माने नोंनाव साजेस्ट खालामनाय जादों आरो लानाय जादों माने फंबाय आं मोनसे खोथा सोंनि नोंनाव जुदि साइन्टिस्ट जानो लुबैदोंब्ला माने बुंदो आरोना जेन'बा साइन्टिस्टआव थांनो थाखाय माने पेट्रल ना डिजेल नांमारगौ बेखौ मिन्थियाखै आं दाबो नोंनि खर'आवहाय डिजेलखौ लगाय नोंनि खर'आव पेट्रलखौ लगाय ओमफ्राय न'खराव मोनसे माबा दं नामा जोंनि बड'नि बिफाया सोर फादार अफ बड' सोरखौ होनो फादार अफ बड'आथ' माबायानो जाहैबाय मा होनो गुगोलाव नायबाथ' प्रकाशानो फैयो फादार अफ बड'आ मिथिखाबाय नोंखौ बेयावनो गेला